বেলেগ থাকলেও মোৰ ইলেক্ট্ৰনিক্স বস্তু কিটা নাথাকিলে হ'ল bye bye see you soon my baby Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै सोरांसि थाब सिखारनानै जों दायो एयारपर्टआवहाय थांगोन जोङो दंमोन हुला रिजर्टआवहाय क्राबियावहाय ओमफ्राय दायो जों थांगोन बेंकक गाइस स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे नोंथांमोनाबो आंजों जल्दि थौफा सोराङाखै दाबो थांनो गोसो गैयाबाबो थांनांसिगोन आरोना जोंनिया टेक्सिया मोनफैबाय टेक्सि मोनफैबाय नै थांनांसिगोन दा एयारपर्ट So guys, जोङो क्राबि टु बेंकक जोङो फ्लाइटजोंनो थांसै आरोना जुदि बाय रड थांनायबा बिराद गोजान जागौमोन बेनि थाखायनो जोङो टाइमखौ वेस्ट खालामालासिनो थाबनो 1 hour 10 minutes ना 20 minutes लादोंमोन आरोना स' दायो जोङो नै थांनोसै मानो होनना बुङोबा जोङो होमबाना बेरायनोबो हागोन नालाय नङाबा सानसे गारियाव थांबाय थाबा दुरबलबो जायो आरो लोगोसे टाइमाबो लस नालाय Bangkok. थाखायो आरोना इ नाम्बारनि हिसाबावसो जोङो टेक्सिखौ लांनो मोनो जों टिकेटखौ लाखांखाबाय आरोना ओमफ्राय दा जोंना 51 नाम्बारा नै 49 मोनबाय 50 ओइ 51 अरेन्ज कालारनिखौ मोनबाय थ' अरेन्ज कालारनियावसो गाखोनो लुगैदोंमोनलां गाखोबाय नै दिनैसो जा सिमां दंमोन बेंकक सिटियावहाय फैनायनि दिनैयो फाइनेलि फुरा जामारबाय आरोना स' दायो जों मोनफैबाय बेंकक ओमफ्राय नोंथांमोननि अननाय इसोरनि अननाय बयनिबो अननायजों दिनैयो नुफैनो हाबाय बेनि थाखायनो बयखौबो साबायखर आरो लोगोसे ओम सद्गुरु आफानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर नै जों हटेलाव मोनफैनानै ओमफ्राय नै सिकिउरिटि डिप'जिट मानि चार्ज लालायो आरोना जेनेबा माबा मोनसे सेफायबा माबा मोनसे खावनानै लांबा बा माबा मोनसे गाज्रि जाबा बे फैसाखौ लाखिखागोन आरोना बिथांमोना बोरैबाखा मोनफेराखैमोन आं बिदि हटेल एबारसो फार्स्ट टाइम मोनबाय आं ओमफ्राय नै न' स्मकिं आरोना जोंना रुमा ओमफ्राय नै जोंना साथामनि थाखाय मोनथाम बेड दङ रुमालाय बिदिनो अके टाइप अभार मोजांद्रायबो नङा अभार गाज्रिद्रायबो नङा अकेयानोसै ओमफ्राय दायो जोङो नै आंनो थारमाने दिन्थिनोसै भिउखौहाय चेयारफोर दङ खाथियावहाय ओमफ्राय साथामनि मोनथाम बेड मोजाङानो ओमफ्राय मा होनबावनो मोजाङानो अभारअल थिग थाक गाइस दायो आङो फ्रेश जानानै लानोसै बिराद मेंबाय दिनै उन्दुनानै थाखानोसै आरोना जि मेंबाय हाला गुड मर्निं गाइस सिखारदो
अखा हादोंमोन मैया हराव सिखाराखै दाबो मैया हरनि देलायनायानो दोङो आरोना स' दायो आङो मोखांखौनो सुवासै ब्रासल' खालामबाय ओमफ्राय दा ब्रेकफास्ट खालामनोसै टाइम गैला माने 10ता जासिगोन असे गोसोम जागोन होननानै आङो ओरैनो गोसोमखा आरो बांसिन गोसोम जाबाय माइना जाव दायो थांसै जोङो Amara, ya deh hati ini sana. ভাল নহয় ন এইটো একদম ভাল নহয় কি চিকেন সসেজ নাই একো না মোৰো ভাল লাগা নাই অকল এগ গন হসাত থাকা লাগবে হোটেল নে এই হোটেল থাকেন থাকা থাকেন না থাকেন না আৰু একদম বেয়া হেৰি কি বুলি কয় এইটো ৰিভিউ দিলেও একদম মানে दिनैयो जों सानैदो थाइलेण्डआवहा दख'ना गाननानै बेरायनो नागिरदों आरो दा ओंखारखांबाय जोङो जोङो होनखादों आं ओंखारखांबाय नाथाय आंबो जों माने जमा रामादा मा हाबदो India. Ah, okay. Okay. सोरनोबा नांगौबा बेयावहाय लांफैनो हागोन थाइलेण्डआव फैनानै जा गोथाव गोथाव केन्डि मोनो आं दिन्थिनो र' नोंथांमोननो माखौ लादों आङो इ बेगालाय मा कइन्स दोननाय नामा नै आं बेखौ लानो नागिरदों गिदिर गिदिरसो देखायोसै बिदि मानोना सामब्राम गुफुराबो देखायना होनाय केमेरायाव इसोरनि सामब्राम गुफुरा नाय जि गोदोर गोदोर मोजां मोजांथार थरल' थरल' गखायो थ' बायना लांनो बासै गोथाव गोदै हर होनबा आंबो लोंनो दा लोंजोबजागोन आरो बेयावनो दोनगोन आं दा बाराबा नुवाखैनो दासो नुबाय गोदैथार ना बे सिंनिखौबो जागोन दे थाबाय मेंबाय जोङो थांनोलाय अबस्था गैला दख'ना गाननायखौ माबायसा नायै नुदों जोंखौ
लांसै गाइस सेन्देल बायना लांसै फैना मोनसे आङो क्रक्स बायनो क्रक्स गाननायनो लुगैदों आं क्रक्स गानफेराखै सानसेबो नायना क्रक्स 200 बेखौलाय आं लानोसैलै मोनसे नै इखौसो मोजां मोनदों ब्लेक कालारखौ डु इउ हेभ बिग साइज नै सेन्देलखौ मा मोजां मोनदों पिंक कालार ग्रीन कालारखौ दे ला मानसि गोलोमजोबखो आंलाय दहाय दिन्थिनाय पिंक कालारा बेखौ लाबाय जि गरमथार ना जा गरम सान्दुं नै इसोरनि बियो मन्दिर आरोना बियो मन्दिर इसोरनि मासाज खालामनो लिंबाय थायो दे मानसिफ्रा नाय Hello, beautiful my friend. I remember you my song. Really nice. फट' भिडिअ लाबाय जों गाइस मा फट' भिडिअ लाबाय जों ससमा गाननाया थ' जाबाय ना बार सान्दुंथार गाइस जि मोजां भिउआ बार बारदो खिन्थु दा सान्दुंबाबो बार बारदो फाइलायानो वेट खालामदो जाबाय आङो Hi guys, morning by photo video lai lai. Nah, ang sandal bay này cái hả? Ang đôi sandal gan này, sandal bay này ang gan khamai. Đây này, có vẻ. Somai đây. Somai đây na? Somai đây.
जि गरम मोनबायलै आङो थैनोसै बेराय सिटियाव ओमफ्राय दायो जोंहा दिनैहाय जों थांगोन आरोना गुबुन मोनसे जायगायाव आयु मेंलायलायबाय Bye bye. Bye bye Bangkok. Taxiया मोजांखाने. So दायो जों थांनोसै जोंफोर थांनोसै जों दायो थांनोसै बाबाया आङो बेलेगाव बेरायसै बिराद गोजानाव थांगोन आं स्पेनाव मैयाव स्पेन सिंगापुर स्पेनाव थांगोन आं सिंगापुराव थाङो सिंगापुर फैला आं ओमफ्राय थांनानै ओइ आहा सोलियो मा फाननाय दङ माथो आइसक्रीम खाऊया आता मुख दिदिसून येतो पिंक कलरची पिंक कलरनि मा मेगनाम नों माखौ जागोन बबेखौ जागोन नोङो 11निफ्राय मा बायखो जोङो आइसक्रीम लाबाय नोंनिया मा बेसाद माइलाय गोथाव मा फिथाइलै आइसक्रीम फिथा माने आंबो जानो नै इखौ लालाय आंबो जानो नायनो Ini golaप बिबार आं मानसिनो रोंखायो नङाबा बिबार मोजां थाबानो लायो गोथाव जाना हागोन थ' मोनसेल' बेखौनो जानो हागोन आं बारा